दिनैनि बन सिननायनि हाबाफारि बायदियै जोंहा मोनसे थि खानानै होदों खना जाय बिथांमोना नैबे दिनैनि हाबाफारियाव नुजाफैया बे 100 थाखा होनांगौ जाहैदों 100 थाखा खानानै होबाय। खुलुमबाय बे सानजौफु समाव नोंथांमोनखौ बड'लेण्ड जौगासार चेनेलाव बरायबाय। दा बे समाव दंफैयो जोङो फाथाखाथा हाइ स्कुलनि गेलेग्रा गेवलां फोथाराव। दा बेवहाय फाथाखाथानि गासै रायजो राजा बिथांमोना ज' जानानै बन सिनदों। दा बे बनखौ मानो सिनदों जोङो बिथांमोननिफ्राय मिथिनानै लागोन। बेवहाय खोनादों फैगौ बैसागु फांसन बैसागुखौ नोजोर होनानै गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोबाय थानाय बे बैसागुखौ देग्लायबो एकदम गाजा गोमजायै रायजो राजायैनो बेवहाय खुंफुंनो थाखाय बिथांमोना आखायाव लादों आरो बेनिनो बन सिननाय हाबाफारिखौ बे रायजो राजा बिथांमोना लादों आरो। दानि दिनावथ' सावरि जानाय मानाय गैला नालाय गोदो सावरि जानाय बेबायदिनो गाथा जानाय बायदि बायदि खामानिफोर मावनाय दंमोन। दा जोङो फाथाखाथानि गामियाव दाबो बेफोरबायदि माखासे गोदोनि बर'नि मावनाय दांनाय माखासे माबाफोरखौ मा होनो बिदिखौ माखासे नियमफोरखौ नुनो थाङो आरो। थिग बिदिनो देग्लायनि बैसागुखौ नोजोर बोनानै गेदेरथार फांसन खालामगोन हिसाबै बा गेदेरथार बेवहाय गेलेनाय मोसानाय रंजानाय बायदि बायदि बादायलायनाय खालामगोन आरो बेजों लोगोसे गेदेरथार मेल मिटिंबो बिथांमोना लायो। दा बेखौ नोजोर बोनानैनो दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो मोजाङै मिथिनानै लानो। दा बे समाव जोङो फाथाखाथा गामिनि गासै रायजो राजाखौ बेवहाय नुनो मोनदों। बेवहाय जयैनो सासेबो एबसेन्ट जायालासेनो बन सिननाय हाबाफारि लादों। ओइ नांगोनलै खना दंलायो ना मालायो होननाय खोनादों आरो। दा बे समाव जोङो फाथाखाथा गामिनिनो जोंनिनो कसुगावनि 2 नं कसुगाव समस्थिनि TCLCC सार बिथाङाबो बे फाथाखाथा गामिनि रायजो राजाफोरजों बैसागुनि बन सिननाय हाबाफारियाव बाहागो लाफादों। जोङो फंनैसो मिथिनानै लानो बे गामिनि माखासे रायजो राजा बिथांमोननिफ्राय। बे समाव सारनिसिम जोङो खबर मोननानै फैबाय फाथाखाथा गामियाव गेलेग्रा फोथाराव गासै रायजो राजाफोरखौबो लोगो मोनफैबाय। बेवहाय गोदोनि माखासे नियम बायदियैनो बन सिननाय हाबाफारिखौ लादों। दा बेनि सोमोन्दै फैगौ बैसागु फांसन बा बैसागुनि रंजानाय फोरबोखौ खुंफुंगोननि माखासे गुबै थांखिफोरखौ बा गुबै माखासे आयदाफोरखौ सारा एसे बेखेवना होदो। बे समावहाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो दुलाराय आसामावनो मिथिहोनो लुगैदों जे फाथाखाथा गामिया मोनसे मडेल भिलेज रिकगनाइज मडेल भिलेज आरो जोंहा फाथाखाथा गामियाव गोदोनिफ्रायनो बैसागु फोरबो फालिबोबाय थायो आरो बैसागु फोरबोखौ जोङो मोनसे नाम दोननानै फालिबोबाय थादों। बेनो जाहैबाय बैसागु गेट टुगेदार होननाय। दा बेवहाय जोङो जोंहा मा होनो 25 बोसोर जोङो फालिबोबाय। एबाराव जोंहा 26 बारनि थाखाय 26 खेबनि बा 26 खेबनि थाखाय बा 26 खेबनि थाखाय जोङो बैसागु फोरबो फालिनो थांगासिनो दङ। सिलभार जुबिलिबो जाखांबाय। सिलभार जुबलि जोंहा जाखांबाय। दा बिनिनो जोङो प्रिपेरेसन खालामगासिनो दङ, थाम थिम खालामगासिनो दङ। जोंहा दिनै मोनसे हाबाफारि लादों बिनिनो बन सिननाय हाबाफारि आरो बे बन सिननाय हाबाफारियाव जोंहा रायजो राजा ज' फैनानै बनखौ सिनदों। जोंहा गामिया एक्सुवेलि गामियाव जोंहा फेमिलिया न'खरा दङ 160 घर। दा 160 घरनि गासिबो मेम्बारफ्रा साफा साफा न'खरसेयाव साफा साफा जोङो गावबुराया खावलायहरनाय बायदियै जोङो बन सिननो फैदों आरो दा बनखौबो सिनबाय, सिनगासिनो दं जोंहा। दा बिनि फार्स्ट स्टेपा जाहैबाय जोंना बन सिननाय। बिनि उनाव जोङो फोथार सोथार फोसाबगोन। बिनि उनाव जोङो माखासे जोंनि जे डेक'रेसन बेफोरखौ लासै लासै खालामगोन। दा बाथ्राया बेनो जोंहा 17-18 एप्रिलनि 17-18आव बे फोरबोखौ जोङो फालिनो नागिरदों आरो बेवहाय जोंहा माखासे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिखौ जोङो नोंथांमोननि गेजेरजों उननि समाव फोरमायहरगोन। ओरैनो जोंहा खेला दुला लानाय जायो आरो जोंहा लिटारेरि कम्पिटिसन लानाय जायो आरो लोगोसे जोङो बोराय बुरि बिथांमोनखौ जोङो सनमान होनाय मोनसे हाबाफारि लानाय जायो। लोगोसे बेजों लोगोसे जोंहा जोंनि जे बैसागु आफादनि जाय बिथांमोनहा रुंसारि जालांबाय बिथांमोननिबो जोङो मान बावो।
आरो लोगोसे आरो जोंहा बेवहाय कालचारेल नाइट जायो गेवलां मेल जायो आरो बिनि उनाव कालचारेल नाइट जायो जोङो साननैनि हाबाफारि लानानै जोङो बे हाबाफारिखौ खुंनाय जायो दा बेवहाय जोङो गाजा गोमजायै बयबो सार्थ लायालाबानो जों रायजो राजाफ्रा फैनानै खामानि मावो हेफाजाब होयो आरो बिनि गेजेरजोंसो जोङो प्रग्रामखौ जाफुंसार होयो आरो मोनसे माने जोंहा नियम दङ गामियाव बेनो जाहैबाय जोङो रायजो राजा जिहेतु रायजो राजा हिसाबै जोङो खामानिखौ मावो बाहाय खुनु सार्थ गैया दा बेवहाय जोंहा ओरैबायदि लानाय जायो आरो गोदोनि नियम बायदियै खामानियाव ओंखाराब्ला जोंहा खना लानाय जायो आरो गोदोनि नियम खान्थि बायदियै दा खना लानाय जायो बेखौ जोंना मिटिं जिरायलायनानै डिसाइड खालामो आरो एबारनियाव बेसेबां खना लानो दा दिनैनि बन सिननायनि हाबाफारि बायदियै जोंहा मोनसे थि खानानै होदों खना जाय बिथांमोना नैबे दिनैनि हाबाफारियाव नुजाफैया बे 100 थाखा होनांगौ जाहैदों 100 थाखा खानानै होबाय दा नुनाय बायदिथ' गासिबोआनो फैजोबदों साफा सानै माबा मोनसे उसुबिदानि थाखाय फैयाखैबो जानो हागौ आरो जोंहा मोनसे नियमबो दङ बे उसुबिदाथारबा मेडिकेल इमारजेन्सि बैफोरबायदिखौ जोङो मा होनो एक्सकिउस खालामनाय जायो आरो बिसोरनिफ्राय खनाखौबो लानाय जाया जोबोद डिसिप्लिनारि जोंनि गामिया जायनि थाखाय जोंनि गामिया मडेल भिलेजावबो रिकगनाइज मोनदों गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम